गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जोनोम सान बे जोनोम सानजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे उजान बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बे बेरहांगामियाव बे हाबाफारिखौ खुंदों जोनोम सानखौ। आङो बे हाबाफारिनि लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि, जिल्लानि, दख'रानि आरो दालाय आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासियो। जेन' बिथांमोनहा गाहाम देहा आरो गोसो मोदोम लानानै आफादाव थानानै बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय बिथांमोनहा जेन' खामानि मावनो हायो, इसोरा बिथांमोनखौ गाहामै लाखिथों। बर' फरायसा आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामदों। इसोरा जेन' बेखौ बोर हरो। बुब्लियाव आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि गारजेन बिथांमोनखौ, साफ्रोमबो जोंनि फरायसा बिथांमोनखौ, साफ्रोमबो समाज जेन' दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा गाज्रि रोखोमै क्रिटिसाइज खालामनाय जों नुनो मोनो। बे सोंखारिनाया जेन' एबा नोङो पजिटिभ दिगाव जाहाथे क्रिटिसाइज खालामो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ जुदि जोनोम होआमोनबा बर' हारिया दिनैनि नैबे थासारिसिम हयथ' निसय। बेनिखायनो हारिनि सिनस्रि आफाद बे आफादा अरायबो, बे आफादाव थानाय बिबानगिरिफ्रा अरायबो हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों। बिनि थाखाय बयबो जाहाथे अनसायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे नोङो खामानि मावनो हायाखैब्लाबो बेखौ जेन' गाज्रि रोखोमै सोंखारिनाय बे जाहाथे जाया, आं बेखौ साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायदों। आरो जायफ्रा दिनैहाय फरायसा एबा लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै बेजों सोमोन्दो लाखिनानै जाहाथे खामानि मावनो आवगायबोयो। जोंनो बेबायदि आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम निस्सय नांगोन। बे आफादा जाहाथे थांनानै थाथों, बेखौ आं मिजिं खालामदों।